Roro. अमा मासे फिदोंमोनलै नै गेटनाबो रोंला सैमाबो फिदों गन्द्रायाव हेलौ हेलौ सोर नायदों कमेन्ट हर सोर दं नै जोंना अमाया 4,000 गुफुरसो हेलौ हेलौ दसे कमेन्ट हरलायदो सोर सोर दङ हेलौ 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 ओइ हेलौ हेलौ आंना मेसेजआलाय मानो नुजायाखैलै हेलौ नै अमाया जोंहाना गन्द्राया नै बार गिदिर बानायखादो मा थांखो रावबो कमेन्टबो हरा नामालै सोर सोर नायदों हेलौ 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 खैजन थांखो सयजन थांबाय थांलाय फैलाय दाउआबो होना दाउआ कमेन्टआनो गैया लाइक मारना थांदो सोर सोर दङ हेलौ हेलौ कमेन्टआनो गैया लाइक कमेन्ट सेयार खालाम गैया माथो रावबो कमेन्ट हरा नायनानै सिरिल' थायो आरोना दे जोंहाबो हरलायदो मेसेज हर नोङो नाय कमेन्टआव दाउआबो जाबोलायदों माथो नै दाउआ बेबो मासे ओइ माथो सियाराव बायलालासो न'आवबो जोंहाना बे दाउ बासा बे अमा बासा ओइथिं मानसि बासा दाउआ खैथा जागासिनो मानै मा थांखो माया माया थुजा लांलायगोलै